आगै रानि औ मा आदा आं फोथाराव थांसै दे आगै दा ओंखामखौ संनानै लांदो औ जागोन दे आदा आं दा संनानै लानानै थांगोन ओमफ्राय आब'आलाय बहा थांखो बेलाय माबा आदा गामियाव समबार लाहानाव माबा माइ जावनो होनानै हाजिरा ओंखारलांदों आंनोलाय माथो खोथायाखै होनबालाय बेलाय नोंबो दहाय गैयामोन ना आदा लेंफैनायाबो दानि बावैसो लेंफैखादों दे होमबालाय दा नों ओंखामखौल' संनानै लांदो दे औ जागोन दे आदा देग्लायनि आबादालाय माबायदि जागोनलाय नांगौ समाव अखाफोरखौबा मोना दासो माथो दैफोरा मेरला जाना दंलाबायो दे बिगाब्रै हायाव जानो आन्था मोनबानो जाबायलै बेनोबा मोजां जाबा आग्लायलायगोन ओइ सोमखोर बाबु हा माबायदि जादोंब्रा नोंसोरनालाय आबादालाय देग्लाय बिदिनोसैलै आदै नै नुवाखै सिगां अखाखौनो मोनासै नै दासो माथो दैफोरा आग्लाय बिग्लाय जाना दंलाबायो औलै नोंसासो मालाय 20 बिगा 25 बिगा गाहाम गायो मेरला थोहैखायो होनायालाय थोयोमोन र' ओइ माथो हाजिरा खामला होनायावनो थांजोबोलै बोरैबाबा लस जायो माथो आदा ओंखामा लाबायमोन नै जाफैद' हा माथो ओंख्रि लाबोखोलै मिना फिसा माबा आदै आलु बाथोनसो जेबोआनो गैया जायोलै फोथार बारियाव बेफोरनो खहाबलाबायो माथो दे खुरदो आगै नै आदा आलु बाथोनसो जेबो मैगं गैयैखायनो बेखौनो बानायना लाबोसाबबाय आङो जादो बेजोंनो दे जेबो नङा आगै जेबो गैयावलाय माथो हेलो गाइस आईपीएल नि थाखाय इंडियानि मोस्ट ट्रास्टेड प्लेटफर्म आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों बेखौ रिप्रेजेन्टेट खालामदों सानी लियन आरो क्विन्टन डे कुकफोरमोन बायदियानो रेडि जा आल्टिमेट गेमिं एक्सपिरियेन्स लानो आईपीएल आ बेयाव गिबियावनो जिली गेम्सआव स्पाइन खालाम बे जिली आरो आइफन आइपेड आरो गोबांफोरजों सप्ता खेबफ्रोमबो बे जिलीया लानानै फैदों आईपीएल आव नोंथांमोननि सेराव हांगामा गोबां प्राइज देरहानायनि एक्साइटिं गेमफोर जेरै यामा बाइक रियेलमि मबाइल आपेल घड़ी टीवी बायदि बायदि आरो 888 रांनि जयनिं जानानै रिपिट बोनास ला इजिलि बेफोरखौ डिपजिट खालामनो हायो फन पे गुगल पे एबा बैंक ट्रेन्सफारफोरजों बे जिलिनि थाखाय फेसबुकआव हगारना रिभिउ लाबावना आरजिबाव 150 रां आरो प्लास लोगोफोरजों रेफार खालामना आरजिबाव 1000 रां तो रेजिस्टार खालामहैथां लिंकखौ कमेन्टआव होखादों आरो क्लेम खालाम नोंथांनि 888 रांनि बोनास बे जिलि एप्सआव डाउनलड खालामहैथां आगै मेंलाय बेले संना गैयालै बिसलाय ओइ रानि दै गिलास लाबलाय औ र' लाङो आदा ओमफ्राय आगै सासेया फैना फैयाखै बे हाजिरा मावनो थांनाया ओहो फैथ'वाखै आदा हर दिनैनिफ्राय आब'खौ आंनाव सोङा हसिया रावनिबो न'आव खामानि मावनो थांनो होनो हादे आगै दे औ जागोन दे आदा नाथाय आब'आबो नोंनि खस्थ'खौ नुनानैनो एसे एनै खरसा दिहुननो लुबैयो नाङा नानि आं थासान्दियाव नोंसोरो रावनिबो न'आव हाजिरा मावलायनाङा आरो आंनो दंना अब्लाबो आदा जोंबो देरबाय लावबाय गावनि खरसखौ एसे एनै दिहुनना लानो हानाय जाबाय नोंखौल' लामा नायबाय थाबा जायाना जानो हागौ दिनैसिम आइ आफामोना थांनानै थानायमोनब्ला बेबायदि थासारिजों भुगिनांनाय जानाय नङामोन दे माथो खालामबावनो नानि दिनैबोथ' नों कलेजाव थांनाय जायासै थांनायालाय थांगौमोन आदा साइकेलानो एसे गाज्रि जाना दं फाहामनोबो फैसा गैया बेखायनो थाङासै आं आगै फैलाय आब'आ फैबायानो आदा हा मानोथो आंनाव सोङा हसिया हाजिरा मावहैलाबायनांगौ जाखो ओरैनो थास्लाय मावहैबाय आदा थाव संख्रि फानलु एसे खरस ओंखारनायनि आं बिदा थासान्दियाव नोंसोर मालायनि न'आव खामानि मावलायनाङा मिथिबाय आरो आंनो दंना आदा नों मालाय जानायनिखौ दिहुनबा जों मालाय गाननाय जोमनाय देलायनाय खरसखौ मा होना नोंनाव बेनो आदा बेखायनो जों बायदि मानसिया मालायनियाव मावनानै जायाबा माथो उपाय दे जाबाय दे नाथाय दिनैनिफ्राय सोङा हसिया जेरावबो दा थांनाय रानि औ जागोन दे आदा गोसो थोनाय थाबोलाबो खेंखुर खेंखुर गोसो थोनाय गैयाब्लाबो खेंखुर खेंखुर जायो मानो गोसोआ हे हांखुर हांखुर हे हांखुर हांखुर जाया होनबा सानथाय जायो जानायालाय बेखायनोथ' सासे कानेक्सन खालामना होदोलै सानथाय नों आंनो मानसियानो आंहानो सिंगोल लन्डा जाना दं आंनोनो बानायना होलाय सासे दानि दिनाव गोसोना बानायना होनाय माने गावखौनो जेंनायाव खोलैना लानाय उनाव माबा मोनसे जाहैबा बानायना होग्रायासो दाय जाहैयो मिथिबाय होमबालाय नोंलाय आंखौलाय माथो बानायनो थिनदों मोसौ गोथाय बेखायनो गावनि दमजों बानायना लानांगौ मिथिबाय अबस्से खुब सुन्दर सिख्ला फैदोंलै माथो हनै मोथला बहा मेगना आंना जिब्रा जोबोदोलै बिदिबा
नै दामा में हेवी सलिड माल खिन्थु ना मोदला खानाय जाथिया आं दे खानाय जाथिया वाव हनै नाहरलाय नुफेरै बायदिबा माखौबा नाहरबाय थादोंथाय जानोबो बाहायगर सेंग्राफोरालाय थाव लोगो बहानिफ्राय बिसोरलाय आं खिन्थु मेगन खेबाय दे खानाय जाथिखे सासेखौ आंनो नांगौलै खिन्थु बिराद फसायखाबायलां अबिनथाय बिसोरो बिथिं मालाबाबो नुफेराखै माथो आया जाम्बा मालदां भारानिफ्राय बिसोरो मोजां खिन्थु मानसिफोरा संनांगोन हाब मैयानि सिख्लाया थारैनो जोबोर नायनो समायना मारमोनलै एसे हेभि माल मोनलै खिन्थु फाग्लिखौ गोसोखांफ्लांबाय थाबायलां आला लोगो मोनबावगोनलै बेखौलाय नाम्बार लानो सेस्था खालामनांगोन थास फाग्ला सानफ्लांलै आंबो मालाय बेबा गोसोथोनाय दंखायो खोमा अब्लाबो खेबसे ट्राइ मारि नायनायावलाय माथो लसलै पटायनो सेस्था खालामनायनि र' ओइ ओंखाम खुरदोलै कलेजाव थांनो टाइम जाबाय र' संगासिनो दे माबार कलेजावनो थाङा माथो ओरैनोबालाय दिनैबा मा हरखांदों फरिखायाबा गैथारला र' मा फरायदों माथो सानफ्रामबो खारथिंनायल' टेलेन्ट गथ'फ्रा बारा बिजाब नायालै आयै लेखाखौ खेबसे बोदलाना नायबानो गोसोआव थाखायो टेलेन्ट र' रिजाल्टआ मोजां खालामाबाबो मोनबाय नों गथ' गावबा खोब फरायख्रुबग्रामोनलै माथो आन्दार फाग्लिसोनो गावबा माथो गारियाबो गंसेबो गैयाहाय लोगो औहाय दसे नेथ'नो ना थाबाय थानो नै बेयो हायना नङा जानो औ नोंगौथ' आरो बहा थांनो फैदोंबा फावदर मोनसि माथो हाब बहा थांनो नागिरदों नोंसोरलाय माबाहाय बाजाराव शपिं खालामनो थांनो नागिरदोंमोन जों गारि नेगासिनोमोन नोंहालाय बहा थांनो नागिरदों आंबो आमाय लानिसिम थांना फैनि र' एगजामाथ' गैलाहाय लोगो नोंहा मालाय फरायगासिनो खोमाहाय ना गैयाहाय फावदर बारा फरायनायानो जायाखै मालाय नोंहा फरायाबाबो हाखायोहाय गायदे बहा थांनो नागिरदोंलै माबाहाय टाउनाव थांनो नागिरदोंमोन जोङो गारि नेगासिनोमोन दे होमबा लोगोफोर नोंसोर थाथ'दो दे आं थांसै औ दे होमबा हायना इ सिख्लाया अबेलै नोंसोरनि लोगो नामा औ जोंनिनो लोगो क्लासमेट हायना बिनि नाम्बारखौ हरब्रा आंनो अननानै जों होनो हायाहाय बिदि जानला मेरला गाज्रि मोनजालाबायगोनसो हरब्रा अननानै जेबो नङा होनो हायाहाय जोङो रायजालाबायगोनसो बहाबा लोगो हिसाबैसो रायलायगोनब्रा हर जेबो नङा दे राया अब्लाबो सोंग्रोनांगोनहाय जोङो सोंलायनाङालै जेबो नङा दे माथो होनोखाय र' नै लाबो साफायना लाखानि आं बेनो ला थेंकिउलै नोंसोरनिसिम आरो जोंखौ होदो होननानै खोथाखानाहाय नङाबा जोंखौसो रायगोन दे जागोन दे आरो फाल्थु नङा माला बायदि नंखाया बियो जानला मोनला रायलायग्रा बिदि सिख्लाखौथ' नांगौ आंनो बिदियानोथ' मोजां दे होमबालाय ना फाग्लाजों रायलायना जोंहासो गोबाव जालायलांबायहाय थौ जोंहाबो माबा थांसै